हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मिसेलानियास इउटुब चेनेलाव गुबुन मोनसे गोदान भिडिअ बनायलायबाय लोगोफोर ओमफ्राय नै माने भिडिअ बानायनो गोबावथार जाबायमोन आरोना ओमफ्राय दिनै आं माने भिडिअ बानायनो सानदों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामबाय थादों ओमफ्राय लोगोफोरनो बेयाव माने माबा जादोंमोन आरोना पिम्पल्स जादोंमोन सेरनानै एसे माने बोरैबा नुदों बेखौ दा आं मा खालामो नोंथांमोना देखायलांबाय थानोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थादो ओमफ्राय लोगोफोर इ जाहैबाय माइरं गोसोम आरोना जों दा माने फिथा जागोन आरो दायो ओमफ्राय आं दा जावनो नागिरदों बासिनो नागिरदों एसे गोबाव जाबाय नालाय माइरं माबा एम्फौ जानानै दोङो ओमफ्राय बेखौ जावनोसै आङो ओमफ्राय नै दा माइरंखौ एसे सोमना दोननोसै आरोना 2 घन्टासोनि उनाव बेनि उनाव बोखांनानै देसिगोन आरो दा फुंनि ओंखाम ओंख्रि जानो थाखाय रेडि बानायगासिनो आङो लोगोफोर नै ओमफ्राय आलु रुनानै सेफ्लेगोन आरोना बेखौ बानलु बागानारजों मोजां थायनानै दं आरोना नै लोगोफोर बानलु खेबजां साफा थायनानै दं आरोना बानलु फानलु लाबोबाय नै लोगोफोर न'नि बिफांनि ओमफ्राय दा बेयाव होनोसै आरो ओमफ्राय देनोसैबो आलु सेफ्लेनायाबो रेडि जाबाय नै आंना ओमफ्राय बेखैजा आरो दा खाला दालि ओंख्रि आरोना नै लोगोफोर फुंनि ओंखाम जाना लानोसै आरोना लोगोफोर नै खाला दालि आलु सेफ्लेनाय गोथावनो जालायनोसै ओमफ्राय नै लोगोफोर ओंखाम जाखांनानै गय हानना जानोसै आरोना आङो न'निनो नै क्रिस्किया जोंहा उन्दुनो गाबसोयो आरोना लोगोफोर हदायबो उन्दुयो नालाय बेखिनि टाइम ओमफ्राय दा बेखौ फुथ'नोसै आरो आं दसे नै लोगोफोर ओमफ्राय दानि माने सानजौफुआव दसे उन्दुदोंमोन आरोना फुंनि ओंखाम जाखांनानै ओमफ्राय दहाय माइरं सुनायखौ दा माने आं फिथा देनोसै आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो दा आथा देखाबायनो लोगोफोर उलाराव माने देनो हाला आरोना ओंखायनो दा बेखिनिखौ आरो मिक्सार मेसिनाव होनानै देनोसै नालेंखर थाइसे दंमोन आरोना लोगोफोर बेखौनो आं दा सुरुखिनोसै नै क्रिस्किया नालेंखर सुरुखिनाय जागासिनो आरोना मार मोजां मोनो आरो जानो सिबिंबो एवदो आरोना लोगोफोरनो एन्थाब फिथाबो जागोन नालाय सिबिंखौ एवनानै दा नै मिक्साराव माबाना लानोसै आरो आङो
थावनि फिथायावबो एसे नालेंखर लगायना होबाय आरो लोगोफोर गोथाव जानायनि दा नै लोगोफोर फिथा दागासिनो आरोना मायबा मायबि डायलग होयै माने जा बिबनाङा माने आंगा आमागा डायलग होबाय थायो आरो बिबनां सिख्लाया ओंखायनो मिनिबाय थादों आं फिथा दायै दायै दा आं नै लोगोफोर अरावनो संसै आरोना थावनि फिथाखौ अरावनो मोजां जायो नालाय आंहा सावखांजोब्बाय नै लोगोफोर थावनि फिथाखौ ओमफ्राय गोजानै माने बे जावजालियाबो माने सावगासिनो आरोना एन्थाब फिथाइखौ गेसाव गाइखेरनि जानाय गथा फुदुंसै आरोना लोगोफोर एखे जानाय जोंहा हौवाया गारि सुगासिनो आरो ओमफ्राय नै लोगोफोर साहायाबो गोदौबाय आंना जाबायानो ओमफ्राय दा लोंनोसै आरामनो साहा लोंखांनानै लोगोफोर बेलासिनि बिबारफोराव एसे दै होबाय आरोना नै गलाब बिबारा लरहायलांजोब्बाय हायोन हायोन साहा लोंखांनानै एसे बेरायफैदो आरोना बेलासिनि न'आवलाय बेसे जना थाबाय थानो ओंखायनो बेलासि एसे बेरायबाय आरो लामा लामा Gini nih, Ma. Hayen. Hai. Kulumbayen. Hayen. Hai. Cuma. Tuh apa? Tuh, ma bersampai tadi mende. Logoफोर इखिजा जोंहा बिबनाङा लाइ मैगं खाना दोनदो आरोना ओमफ्राय इखो दा सोमनानै दोनदो दाहाय हराव जानोसै आरो ओमफ्राय नै लोगोफोर मसलपुराव फैब्रबलाबबाय आरोना जानो थाखाय गथ'आ लिंबाय थानायखाय ओमफ्राय जानोसै दा नै एग रल अर्डार होबाय आरो ओमफ्राय नै जोंहा फिसाजोआ चावमिन जाना मार मोजां मोनो आरोना बेनि थाखाय चावमिन अर्डार खालामबाय ओमफ्राय दा जागासिनो आरो नै मार मोजां मोनखायो आरो चावमिन जाना
मोसौबो लोंनोसै नै लोगोफोर नै लोगोफोर दा ओमफ्राय आं माने हाबा जानो थांनो नागिरदों आरो ना दिनै माने जों गामियाव हाबा दङ आरो ओमफ्राय बेयावनो आं दा थांगोन बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ आङो साननैनि माने जगायनाय जाबाय आरो ना बेहाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय थांबाय दा नै दख'नाया एफएनएफनि आरो ना लोगोफोर माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरदो मोजां नुदोंना नुवाखै नै लोगोफोर मा सान्दुं गोसाखा आरोना होमबाबो थांनोसै माने हाबा जानो थाङिफोरा दा दाउ फिसा जानो नागिरदों आरोना नै बुथारनाय नै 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 गोसा गिफ्ट बायनानै लाबाय नै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दा बरमा मोनफैबाय आरो ना माने हौवाया जोङो गस्ला बायनो नागिरदों आरो Oh, 850. 9 bang moजां जायो जागोन दे बेयाव 800 bang 60 जाबाय बेसे जाखो 1650 सिम्पोल नांगौमोनहाय आंनो इदि नाङालै गेरेन्टि गोनां दं सिम्पोल गैया माबायदि जागोन बेलेग बेलेग इदिखौ नाङा दे इदि सिम्पोल नाङा हो लिपस्टिक लाबायनाय लोगोफोर मोनसे ओमफ्रायनो जोङो आब'आ माने राजाखौ लांफानो सोलाबाखै आरो ना ओंखायनो जों बरमा फैनायखाय जोंखौ लांफानो होबाय बेखौनो आं दा लायनो थांबाय आरो स्कुलाव गाराखै नामा स्कुला औ बिमाया लांफानो सोलाबाखै आरो ना लोगोफोर ओमफ्राय दा इसोर हाबा जानो फैखागोन नालाय ओरै लाना थांफानोसै आरो जों दा माने न'आव मोनफैबाय आरो ना ओमफ्राय दा जों आब'दो गुमैदो फैगासिनो इसोरखौ नेदो ओमफ्राय जमाहै हाबा जाहैनोसै ओमफ्राय दा फैबा नै इसा बिमा मोना फैगासिनो आरो दा ओमफ्राय गस्लाबो लाफायाखै नालाय स्कुल ड्रेसावनो दोनथ'यो दा लाबोनानै ओमफ्राय सोलायनानै थांसिगोन आरो सोना दोन खुथ'ना था गरम जादों ना गस्ला फिसिना मा गस्ला लाबोखै नबर खानायखौ होनदोलै इयो दल लायनो थांनो थाङाबो जानो ओंखारहैदो नै ओमफ्राय मायबा कम्पानिनि स्टुडेन्ट आरो ना लोगोफोर बे मायबा प्रडाक्ट माने फाननो फैदों आरो ना गामि गामि बेखौनो माने जोंहा मा होनो बुजायगासिनो आरो जमा হৈ থাকে যিবোৰ ভিতৰৰ গেছ আছে সেইবোৰ বাহিৰ কৰাত সহায় কৰে লেট্ৰিনৰ জৰিয়তে তাৰোপৰি চাব মাদে যেতিয়া লিভাৰ দুৰ্বল হয় মুখৰ ৰুচি নাথাকে যিকোনো বস্তু খালে হোৱাত নালাগে তিতা কেহা লাগে মুখৰ পৰা বেয়া গোন্ধ ওলাই হেতু দূৰ কৰে মাদে মুখৰ ৰুচি বঢ়ায় আৰু কিছুমানৰ লেট্ৰিন টাইট হয় ফাইল একেটাই দাম তেলটো মানে আব ৰাতি লগাব লাগে আৰু ৰাতি লগাই চেম্পুটো ধুই দিব পাৰে বহুত ভাল আছে ই বেলেগ দাম না ই বেলেগ দাম এইটো বেলেগ দাম এইটো বেলেগ মানে দামটো একে আৰু ইয়াৰ দাম 300 दा जों हाबो मोनाबो मोनफैबाय आरो ना जोंहा नै गुमैदो आब'दो मोनफैबाय दा थांनाय बाय खोमसि थांदो दा हाबा जाहैनोसै आरो जमानो ओमफ्राय नै जोंहा गुमैया फैसा दोंसोगारो दे लोगोफोर बे जाहैबाय जों आब' आरोना नै
Haba जादों ना नै सोंगु रुमाव थांनोसै आरो दा हाबा जानो ओमफ्राय आङो नै बेखौ लाखिबाय आरो ना बेखौ लाखिबाय आरो आं सेम्पुखौ फाननो फैदोंमोन ना मानि हार्बेलनि आरो ना लोगोफोर बेखौ लाखिबाय आं दा नै ओमफ्राय नै सेलेबबो होलांदो आरो ना बे लाखिबाय आरो माने इयाव ओरैनोथ' माबा दङ आरो 450 होननाय दङ 399 निफ्राय डिसकाउन्टआव मोनदों आरो 250 आवनो ओंखायनो लाखिबाय लाना नायसै आरो ना माबायदि जायो न'निफ्राय दा थाबाय थांगासिनो आरो ना लोगोफोर ससेयावनो नालाय जोंहा मादो बाबा ओमफ्राय क्रिस्टिका जोंहा ओमफ्राय आब'नि फिसाला थाबायबाय आरो बिसोरो गासैबो नाय जाहैबाय पुरबि ओंखाम जानोसै दा हाबायाव Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn लोगोफोर दा हाबा जानानै फैबाय आरो ना ओमफ्राय दा थांनोसै मार गरम सान्दुं गोसानि गेजेरावबो जाबाय आरो ना डेन्जार सान्दुं माबाखामोन आरो गरमखामोन लोगोफोर ओमफ्राय गरम जायाखैमोन आं नै दासो जानोसै लाना फैदोंमोन दा नै लोगोफोर ओमफ्राय न'आव थांसै आरो ना हाबा साबा जाखांनानै ओमफ्राय लोगोफोर नै दा न'आव मोनफैबाय आरो ना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखौ कमेन्टआव खोन्थाहरदो ओमफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लोगो मोनलायफिनगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय